si kumsi zana taba manti manasi majalank manti manasi majalank angni be nazarau nang saselo Hello guys, दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना माब्रै दङ मा खबर दाथ' बिराद गाज्रि बोथोरानो जेरैथिंबो दैबाना फेसबुक खुलिबानो खालि बेखौल' नुयो आरोना ओमफ्राय गोसोखौ बिराद बोरैबा मोनदों आरोना मानो होनबा आङो फेसबुकाव एकदम आन्थुसे जानजिसे बिदि दै थानायावनो माने थानांनाय नुदों आरोना न'फोरानो सेस बरबाद बायजोबनाय मानाय इमान खस्थ' माने थानांदों बिराद गाज्रि मोनदों आरोना माथो खालामबावनो आरो ओमफ्राय नै जों दसे ओरैनो बिदिनो नायनो होननानै दै माब्रै जादों होननानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय लोगोसे बेयाव जानो हाबफैबाय जोङो नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड दङब्ला नायदो जोबजासिम फाइनालि जोंनि अर्डारा सफैबाय दा फार्स्टआवनो मोनसे सफैग्रोबाय आरोना बिनि उनाव नायनोसै मा सफैबावो आरो नेक्स्ट अर्डाराबो सफैबाय आरोना जों दा जानोसै आरो जोंना नेक्स्ट अर्डाराबो सफैबावलायबाय ओमफ्राय बेखौनो जों दा बेखौबो जानोसै आरोना
जों दा जाखांबाय ओमफ्राय थांनो नागिरबाय आरोना बेनिफ्राय So thank you लोगोफोर for watching my video. आंनि भिडिअ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you. ओमफ्राय नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय. दाथ' मिथिखायो बोथोरा बिराद गाज्रि आरो मा होनबावनो मोजां था होनबाबोथ' मा होनबावनो दा माने जायखिजाया सेफैनो था आरोना स्टे सेफ आरो केरला टेक केयार ओमफ्राय मा बुंबावनो आरो बुंनो जेबोआनो गैला. So love you all. Bye bye.